थैबाय एसे साफा थल'बो गयो बियो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं अब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो जाहारबारि बै बथलखौ लाबोखाबानो जायोमोन ना बथल गिदिरखौ बै बथलखौ लाबोखानांगौमोन नङाबा जगाव लानानै फैबावदो बेल'सो आरो दै बारनांगौआबो हाब्रुनो आयौ जा हाब्रुखाहाय जालायखाबायलां दालां ओरैहाय बाव दालां आयौ माला हागोन बेखौ एथ' बुरजा दब्लायसेल' हादों माथो होनदों हाया खोमा ना बारा ओइथिं माबाखांबाय ए आं इखौल' नंदों ए बिफां मोनसेयाव मोनसेल' आरो लाबोखाबाय मानो लायबावामोन बेलाय दै लायदो जि आराम दिनै बारा सान्दुं गैया बारबो बारदोंना बबाव जिरायबो आंखौ दे आं बायदि मानसि जिरायलाबाय आयौ मोजांथार हाब्रु गैया दा नोंहा बे जिरायलाय साननानै लाबोदों ना मादोंमोन बेयाव लानोसै नोंनाव लानोसै जोंहा गिलास फुदो गावबागाव लादो दैयाबावनो लादो दा बिसोरो साहा लोंगासिनो आरो दसे जिरायनानै इमान खस्थ' हाजिरा मावनांनाय ना सान्दुं गोसाबाव आरो साहा लोंबाय दा बे समावल' दसे जिरायनो मोनो फुंनि 7टाफोरावनो फैनाय बिसोरो ओमफ्राय बिनिफ्रायनो मावबाय थानाय सान्दुं गोसाबो मेंलाय लाङो बालाय लाङोना ओमफ्राय साहा लोंनायावसो दसे जिरायनो मोनबाय आरो मालाबा जानायलायनांगौ बे मिथा फानावलाय बिसोरखौनो होजोबखायोना बे जोंथि बाथि नुनाया फिसाया दा बे बिनिनो बेगर एलाइसिनिनो बेगर सासेनि बाहागो दंबावो फिसाया जुखामखौ खानानै बिदि जमा जमा गालाङो आरो बुरजानो नङाबा इमान बुरजा माबायावहाय आन्दायोना ओंखायनो बुरजा खानानै बिदि गालाङो आरो आंबो मोनसे खानाय नायदों बांद्रायबो गोरा नङा आरोना होनबाबो बिफाङा गोजौथारना ओंखायनो एसे माबा जायो खस्थ' जायो आरो बिलाइआ गैयोना एसे खस्थ' जायो माबा मैदेर दानखांफोरबायदि मोनलांबायलां मैदेर दानखांफोर बायदि मोनलांबायलां बेसेबां खस्थ' खालामो बर'फ्राबो बर' हिनजावफ्राबो गैला खोमा बार बारनायखौ मोजां जाथारदोंहाय गाखोनायावबो गालिनलायो हौवाफ्रा माथो गाखोनाया जाया गाखोनो हाया गायनोब्रा गोजौआव गाखोनांगौ हायालै आंना बोलो गैया लोगो बेनोलाय थांदों होनदां
आंहा मावाखैबाबो सान्दुंखौनो नायनो हालाया आरो सान्दुंबो एसे दंमोन ना ओंखायनो सान्दुंखौनो नायनो हाया गरम मोनो बिसोर आरो बेसेबां खस्थ' खालामनांदों नै जुखामा इमान खस्थ' खालामनानै न'खर सोलिगासिनो बिसोरो इमान हाजिरा मावोना बिसोरो माइ गायनाय माइ हानाय दा जुखाम खानाय बेसेबांखिनि ओंखारो बेखौनो हाजिरा मावजोबखायो बिसोरो ओरैनो थाखाया आरो बिसोर न'आवहाय हौवाफ्रा हौवाफोरनि खामानि मावो ओमफ्राय हिनजावफ्राबो हानायखिनिखौ मावखायो जुखाम बागानाव थांदोंमोन आङो हाजिराफोर लादोंना ओमफ्रायो बेवहायनो साहैदोंमोन नै फैनानै फैबाय दायो थाबायगासिनो जि हाग्रा बारिखानि जायगायानो आयु नोगोद गरमबो ओमफ्राय सान्दुंबो गोसाथार फैगोनसो बिदि समाव हाजिरा मावनांगौबा मा जागोन मा लादों आंनि मना केटला माबा माबि दंखायो आरो नायदो हाथारला आंहासो मेंनाया थाबायनो हाथारला आयौ लामायाबो जा गाज्रि दै गोजा हाब्रु गोजा ना दंलाय नै बेयावहाय दैयाव जि ना फिसा फिसा दं नै दा ना गुरफैगोन आङो दा ना गुरनायगोन